Hello friends, good morning. आं दिनै calcium sources नि खोथा रायलायनो नागिरदों. Calcium sources आ mainly जों मोनो गाइखेरनिफ्राय आरो गाइखेरनि products जेरखम गाइखेर दाखा, ओमफ्राय cheese, पनीर, butter, ओमफ्राय लोगोसे butter milk बेफोरनिफ्राय जों मोननो हायो. ओमफ्राय लोगोसे जोङो calcium को जों plant products निफ्रायबो मोनो बा plant based बो जायो. Vegetables फोरनिफ्राय मोनो जेरखम spinach दङ, फालें, ओमफ्राय सजना बिलाइ आरो लोगोसे दङ beans, pulses बेफोरनिफ्राय मोनो. ओमफ्राय फिथाइनिफ्राय मोनो kiwi, ओमफ्राय figs, orange बेफोरनिफ्राय मोननो हायो आरो vegetablesफ्रा आरो दंबावो broccoli, ओमफ्राय भिन्डी, सजना बेफोरनिफ्राय जों calciumखौ good amount मोननो हायो. ओमफ्राय लोगोसे आरो दस्रा sources दंबावो रागी, soy products, ओमफ्राय fortified foods निफ्राय मोनो जेरखम cereals खायसे breakfast आव जायो तो बेफ्राव fortified थानो हागौ calciumआ. ओमफ्राय लोगोसे जोङो ना जाबाबो calcium मोनो, shellfish बेफोरखौ जाबाबो मोनो, दाउदै जाबाबो मोनो. ओमफ्राय जोङो calcium absorption नि थाखाय vitamin D आ बिराद important. तो जों vitamin D को sunlight निफ्राय मोननो हायो, दाउदै, ओमफ्राय लोगोसे fortified foods निफ्राय मोननो हायो. तो बेफोरजों calcium absorption आ साबसिन जायो. ओमफ्राय जोंनो calcium आ सानसेयाव नांगौ around 1000 milligram per day नांगौ. ओमफ्राय जाय ladiesफ्रा 50 plus ओमफ्राय जाय जेन्ट्सफ्रा 70 plus जाबाय बिसोरनि थाखाय 1200 milligram per day नांगौ जायो. ओमफ्राय lactating mother ओमफ्राय pregnancy टाइमाव आरो ओमफ्राय teenage फोरनो नांगौ 1200 to 1300 milligram per day नांगौ आरो calcium को. तो दिनैनि थाखाय बेनो, thank you.